हेलौ गाइस दा जों दंफायो नै राजपुजा नायफैदों बे जाबाय गेट नायना लानो हागोन नोंथांमोना नै बेनो नैफोरथिं माने एकदम माबा दंजोबो आरो मुरति मा बुंसै बेफोरखौ आंबो मिथिया आरो नामफोरखौ नोंथांमोना नायलांबाय था बैथिंजाय मानसिफोरा जिरायगासिनो आरोना गासैबो मानसिफोरा जिरायना दङ अब्लाबो दिनै बारा मानसि गैया नैलाय गाइसमोन हारसा सिख्लाफोरखौनो पटायनोसै नामाब्रा आंलाय बिफाफोरसोदों नामाब्रा जानाय नङालै जानोसै बिदिनो माने एकदम मर्ति गोजा आरोना बिथिंजाय माने एकदम मा बुंबावनो नोंथांमोना नायलांबाय था गाइसमोन नोंथांमोन गाइसमोन मानसिफोरा मानो थाखाय फैयो बेफोरखौ नायनो थाखायसो फैयो किसुमान सिख्लाफोर नायनो थाखायसो फैयो सेंग्राफोरा ओमफ्राय आङो मुर्तिफोरखौ नायनो होनना फैदों खिन्थु थिगानो थेवब्लाबो मुर्तिफोरनि माने नैफोरखौ मा बुङो आं मिथिलाया आरोना नामफोरखौनो मिथिबावासो आङो सोरखौ मा बुङो सोरखौ मायो थेवब्लाबो नायनानै मोजां नांदों Guys, guys, good luck.
मानसिफोराबो ओरैबायदि बुरजाथारना फाग्लासो जागोन आयु हाबाब खैजोन दङ लागाव नायदो लागायबो लास्ट खालिसो बांसिन जानो नागिरो ना मानसिफोरा बिमानि गाइखेर गारि गथ'फोरनि खिलेग्रा आरोना बेफोरदि दङ आरो नायनानै ला हनै रावबो गाखोआखै आरोना बेयाव मानो होनोबा मानसिफोरानो ओरैबायदि बुरजा दंखायो मायाव गाखोनो खिन्थु आं गाखोनो गियोलै बेफोराव मानो होनोबा हासिनावबो लाना हागौ गेरेन्टि गैया बेनिखायनो नै बेयावसो गाखोगोन आं फाग्लासो जागोन नुयोबा नायदो सिख्लाफोर नांगौ नामा सोरनोबा नायनानै ला नै गोसोबायदि आं बायना होगोन आरोना हनै नायना लाबानो जाबाय आरोना सना रुफा गासिबो दंलाजोबो हागौलै नोंसोरबो